हाय गुड मर्निं लोगोफोर आंनि जेदि बर' फेमिलि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरबावलायबाय लोगोफोर। नै दिनै जोंहा बोसोर गोदाननि ओंखाम गोरलै जानो नागिरदों आरोखि ना, ओमफ्राय बिनिनो जों दा खामानि मावनो नागिरदों। ओमफ्राय दा बे खामानि मावनायाव थांनो ओंखारहांबाय आरोखि ना। दा सिखारखांबाय, सिखारनानै ओमफ्राय दा ओंखाम गोजां जानोसै, ओंखाम गोजां जाखांनानै दुगैनोसै, ओमफ्राय दुगैनानै बाथौआव दुमनो थाखाय औवा दानहैनोसै आरोखि ना लोगोफोर। औवा दाननोसै, ओमफ्राय औवा दानखांनानै बाथौ दुमनोसै, ओमफ्राय ओंखाम गोरलैनि फुजा होनोसै आरोखि ना। बेनिनो भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव एसे देखायलांनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोखि ना। नायनानै सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर, आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो, कमेन्ट्स हरदो, ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामना होदो। स' लोगोफोर दा औवा दाननो थाखाय फैबाय औवा बारियाव। ओमफ्राय औवा दाननायनि सिगां ओंखाम जाखांनानै दुगैखानानै फैखाबाय आरोना। ओमफ्राय दा औवा दाननोसै, फुजा होनायनि बाथौ गायनायनि औवा दानगोन नालाय, ओंखायनो रुवा लाबोखाबाय, नै रुवाजोंसो दानसै औवाखौ। बेखौनो दानगोन ने? बिथोरावसो नागिरनांसिगोनसो औवाखौ। नै औवा दानदों। स' लोगोफोर औवाखौ दाननानै बोबाय आरोखि ना। नै बाथौ गायनो थाखाय नै बेखौ दानबाय। जा बोलो नांगौ, ओमफ्राय खमायाबो जोबाय आरोखि ना। ज्रेम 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 मोनखाबाय नै आथिङाव जोनाय आरोखि ना। खमा बिलाइ, नै बेखौ खमा होनो लोगोफोर। नै बेना बिराद देन्जार, जोबाथाय नोगोद ज्रेम ज्रेम मोनखायो आरोखि। औवा दाननायाव खस्थ' दङ। औवाखौ दानखांबाय लोगोफोर, दा लांसै आरोखि ना। आदा जानि दानदों, नै आदा इयो दानखांबाय, दाननानै बाननानै लाबोबाय। नै मोजांथारलै औवायाबो, जाहा गोलावखा औवा गुबैसो। औवा दानग्रा लोगो माखासे सफैबावबायसो मेरला नै। स' लोगोफोर औवाखौ दानखांबाय, सैखांबाय, ओमफ्राय दा बाथौ दुमगासिनो आरोना। नै बाथौ दुमनोसै, बाथौ दुमबाय। ओमफ्राय दा बाथौ दुमखांनानै फुजा होसिगोन आरोना। दा बाथौ दुमगासिनो दङ। ओमफ्राय फुजाखौ जोंहानियाव होआखै आरोना, आदा मोननियाव होदों, आदा उन्दैनियाव। जोंहानि न'नि खाथियावनो आरोना। बिसिना ओरै फारसेखै, जोंना ओरै फारसेखै। ओमफ्राय दा बेयाव आदा मोननियाव होबाय। जोंनाव न'आव मानसि थानाय जाया नालाय, ओंखायनो आदा मोननियाव होबाय आरोखि ना। गय बागाना जि मोजां जाबाय बिसोरना। बाथौ दुमगासिनो दं दा। बाथौ दुमफानोसै आंबो एसे। नाखौ लायखांबाय ने? लाबोलाय नाखौ नायनो एसे। नै लोगोफोर फुजा होखांनानै जानो दाउ लाबोखाबाय आरोना। नै दाउला बेरहा, दाउला बेरहा लाबोखाबाय आरोखि ना। दा फुजा होखांनानै जानोसै। नै हाजायाबो, हाजा बेखौ बारनाङा, बे बाथौनि दुमनो औवा सैनायखौ बारनो हामा। नाया दासो साफायनोसै। बाबाया दानो माबा खालामबाय आरो बेखौ खामानि मावबाय। ओमफ्राय दा जासिगोन ना लोगोफोर, दासो फुजा रेडि खालामखांबाय, फुजा होनोसै। नै बावखांबाय जोंहा, बावखांजोब्बाय। ओमफ्राय दा फुजा होनोसै आरोखि जिरायनानै गासिबो। ओरैजाय बिराद मबाइल नायगासिनो, फुजा होगासिनो। दाउला खासिखौ गोदाबाय, आरो ओरैजाय ना। ओंखाम गोरलैनि दाउला खासि, ओंखाम गोरलैनि लोगोफोर। नै ओरैजाय ना फिसा, ओरैजाय ना गिदिर। ओरैजाय आदाया गोदादों, नै ओरैजाय। ओरैजाय मादैया ना सायदों। माने ओरैजायबो जा गिदिरखा आरोखि, बोसोरनै जानाय होनदों नामा? आराय बोसोर जानाय दाउला बेरहा। नोगोद गिदिरखा। फुजायाथ' जोब्बाय, ओमफ्राय दा दाउखौबो गोदाखांबाय, नाखौबो गोदाखांबाय। ओमफ्राय दा अनलाजों दाउजों संसै आरोखि ना, आरो दाउ फाजाबो। नै अनलाया नै
सान मोदानाय नुलायलायला माथो नै अनलाया अनला देदों अनला नै अनला ओंख्रि फैसा हरला अनला देगासिनो बराया अनलाजों जानोसै आरोखि ना आंनि सिस्टार बियो बे अनला देनाया सिस्टार उन्दैसिम बे 4 नाम्बार अनला देगासिनो आरो बे संगासिनो आरो माखासेया फैनाय होमबा नै लोगोफोर जोंनिया फुजाया जोब्बाय ओमफ्राय दा जानाय लोंनाय नैबे जाहैबाय दाउ आरोखि दाउला बेरहा 2.5 बोसोर जानाय ओमफ्राय नैरैजाय जाबाय जुमाय गोरान आजाबा जुथा गानलायखोनलाय ओंखाम जानो आरो नै लोगोफोर जोंना बेदरा नै जा गोथावखा दाउला खासि न'खरनि गोजा आरो नैबे बिबोनां बै आदा उन्दै ओमफ्राय नैबे बिनानाव ओरैजाय ओमफ्राय फिसाजो फिसाला गोजा जा बुरजाखा नैबे मबाइल हमनाया आदा गेदेर इयो बेदर जानाया खोनासंथावगासिनो मालाय माखौबा नैबेहा बिनानावनि फिसाला गासिबो नै आरो नैबेबो गासिबो न'खरनि गोजा नैबेहा एक्टर बेबो मा नायदों नोंसोरलाय बे आदा उन्दैनि फिसाला बियो बेनिखाय बै थाबायबोनाया ओंखारबोनाया बे बाजै गेदेर ओमफ्राय बे उन्दैफोर ओमफ्राय नैबे गामलायाव हमना लाना फैनाया बाजै उन्दै इयो बाजै उन्दै आदा डाक्टारनि हिन्जाव फैनाय बियो जादो होमबा जाग्रोनोसै लोगोफोर नायबाय थादो भिडिअखौ जोबथ'वाखै आरोना लोगोफोर ओंखाम जाबाय आरोना नै अनलाजों दाउ ना भाजा जाजोब्बाय गासिबो नै गथ'फोरनो जाहोखांबाय दा गेदेरफ्रा जालायबाय नै जाबाय जा गोथावखा ज' जाखायो आरो जोंहाबो ओंखाम जाबाय गथ'फ्रा न' जादों नामा आं जाखांबाय सानदों देखायलै ओंखाम जाग्राफोरखौ गथ'माखा नालाय आयै हाबा लैथोमानि अनला ओंख्रै मा ओंख्रै कृष्णा कृष्णा फैख्रबथारबाय मा ओंख्रिया जा खोन्थाहरदो ओमफ्राय अनलाजों दाउ नाजों टमेट' ओमफ्राय दाउ भाजा ओमफ्राय मुरि खन्था ना खर' मोनजायासै नोंसोरो जा मोनजाबाय ओइ निउटन आरो देंखो जा मावसा नै ओंखाम गोरलै जादों जोंहा जुइस नानि ha खा जाखांबाय ओरैनो खोमा मा एरख'लायना जाफिनगोन मा ओंख्रि खोन्थाहराबो अनला दाउ ओमफ्राय
लाफा बाजा नारसि ओमफ्राय मा होनोमोनलाय बुस्लिफ्राय आरो मुरि घन्टा बुरजाथार ओंख्रिया दे जाबाय था आइ जोंनि आइनि आइया बैथिं हारसिं जिङाव जिरायनाय आइ आरोखि ना आइयाबो ओंखाम जादों आरोना गासिबो ओंखाम जाजोब्बाय आफायाथ' जोंना जाया नाबो जाया बेदरबो जाया जेबो जाया ओमफ्राय हारसिं बैयाव जाखोमाहैनानै मानसिया जाखांबाय आरोखि ओंखामखौ ओरैनो दङ नै ओइलाय आफायानो नाबो जाया बेदरबो जाया जेबो जायाना जाखांबोबाय आरो बेहा बानलुबो जाबावा जेबो जाया जुमायबो लोङा साहाबो लोङा ओंखायनो हारसिं बेहा लोगो गैया आरो हारसिं जाग्रोबाय दासो दुमनायफ्रा फैयाबालाय बोरै आंनिया फारसेल खावनो सिगांलायबाय नामा थाइनै लायबाय आबा आइ सुनांगौ नोंखौ लानाङा मालाय बाथौ दुमग्रायालाय मा दुमग्रायालाय एसे खासि मस्ला जानानै मोसौ सिला गाग्लिलांनांगौमोन नोंहा सानसे गैलालै दाना बिदि जोंनिया दङ फुजाया जोब्बाय दा थांनो ओंखारबाय आरोना गासिबो बाय लाजोब्बाय गासिबो बियो आदा गेदेर थांनो ओंखारबाय आरोखि ना बेना गारिया गुफुर आरोखि बाय होनदो आयंखौ बाय होनबाय आबा आब'खौ बाय होनदो गासिखौबो बाय बाय होनजोब्बाय गासिबो बिबार थेबबावबाय बाय बाय होनजोब्बाय नैबे आदा उन्दैनि बे आदा उन्दैनि बेनिया गोजा ओमफ्राय बेनिया गुफुर ओमफ्राय गेदेरनिया आजा थ' जोंहाबो थांसै गोजांबाय बे आदा 2 नाम्बारनि
न' बियो सिबिङा जाखादों थ' जोंहाबो थांसै थ' जोंहाबो थांसै